गोजोन फुंबिलि एसबी बड निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै क'क्राझार पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय प्राइमारि कमिटि UPPL दोलोनि दैदेनगिरि आरो मावथिफोर फ्राय 70 निफ्राय 75 UPPL दोलोखौ एंगारबाय। फारसेथिं UPPL दोलोआव गोदान सोद्रोमाफोरखौ हेफाजाब होनायखौ नुनो मोननाय जादों। बेराफारसेथिं UPPLनि गुगानाय। पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय प्राइमारि कमिटि UPPL दोलोनि लिडार आरो वार्कार 70 निफ्राय 75 UPPL दोलोखौ एंगारबाय। दोलो एंगारनायनि सायाव बिथांमोना फोरमायथिदों दि गोदान जिल्ला कमिटि दाफामनायाव गासै प्राइमारिखौ लानानै दानाय जायाखै। जिल्लानि सासे सानैनि खोथा बायदियैल' सोलिदों। गुबुन रावनिखौबो गोनांथि होनाय जायाखै। पर्बतजरा जिल्ला समितिनि जेनेरेल सेक्रेटारि सलीम आहमेद खान आरो आसिम कुमार बर्मननि खोथायाल' सोलिदों जायखौ मोजां मोनाखै होननानै फोरमायथिदों। बिथांमोना जि बुङो बेनो जायो। दोलोआ जेबो नेमखान्थि गैया। बेनि अनगायैबो बिटिआर सोरखारा गोबां रादाय होदोंमोन। माइनरिटिफोरनो लामा दालां कालभार बायदि बानायनो थाखाय रादाय होदोंमोन। मस्जिद माद्रासानि बाउन्डारि बानायनो थाखायबो रादाय होदोंमोन नाथाय बेफोर रादायखौ मावफुङाखै होननानै फोरमायथिदों। बेफोर खामानिखौ लानानै रायजो राजाफ्रा जोंनाव सोंथि खालामफैयो नाथाय जों जेबो फिननाय होनो हाया। बेनिखायनो बे दोलाव थायोब्ला माइनरिटि रायजो राजानि मोनथायनिफ्राय जानगाराव थानो गोनां जागोन बा माइनरिटिफोरनि मोनथाया जाफुंनाय नङा। बेनिखायनो दोलोखौ एंगारदों होननानै फोरमायथिदों बिथाङा। बिटिआर गोरोबथायाव गासै हारि माहारिनि जौगानायनि खामानि मावनायनि खोथा दं नाथाय बेबायदि जायाखै। बेनिखायनो जों दुखु होननानै फोरमायथियो आरो दोलो एंगारदों होननानै फोरमायथिदों। दोलो एंगारनायनि मादाव महामाया प्राइमारिनि जाय चेयारमेनमोन बिथाङाबो UPPL दोलोखौ एंगारबाय। लोगोसे प्राइमारिनि बारग' प्रेसिडेन्ट सेक्रेटारि मिरु माइनरिटि सेलनि भाइस प्रेसिडेन्ट बिथांमोनजों लोगोसे लिडार आरो वार्कार गासै 70 निफ्राय 75 सोद्रोमाफोरा UPPL दोलोखौ एंगारबाय। चिरां जिल्लायाव आइ दैमानि सायाव थानाय हाग्रामा दालांनि साखाथियाव अन्थाइ बाला रोगानानै लाबोनाय दाम्पारनि सौख्रांनायाव सासे बैसो जानाय आइजोनि जिउ खहा। जिउ खोमानांनाय आइजोखौ तुलसि जरानि बुलिसा देवा होननानै सिनायनो हानाय जादों। दाम्पारनि सौख्रांनायाव जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों बिथाङा। जाथायखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे आमसुआ खुद्रिदों। आसाम माला कम्पानिनि दाम्पार गारिया जोबोद गोख्रैथियै सालायो। बेनि अनगायैबो गुबै ड्राइभारा गारिखौ सालायालासे हेल्पार हेन्डिमेनफोरासो सालायो जायनाव ड्राइभिं लाइसेन्सआनो गैया। बेनि अनगायैबो जौ लोंनानै गारिखौ सालायो। बेनिखायनो आसाम माला कम्पानिनि दाम्पार गारि सालायनायनि गोख्रैथिखौ जाहाथे प्रशासना सामलायो बेनि थाखाय खावलायो आरो न'खरनो जाहाथे खहा सुफुंनानै होयो बेनि थाखायबो दाबि दैखाङो आमसुनिफ्राय। बे खेबनि बर' थुनलाइनि बोसोरसालिया जथुम्मायाव रां लायालासे सोरां मन्जु थियेटार आरो आयराखि थियेटारखौ दिन्थिनाय जागोन। उदालगुरिनि डिमाकुसि दैमु नोगोराव बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्माखौ खुंनाय जागोन। 10, 11 आरो 12 जानुवारियाव जागोन नाथाय दिन्थिफुंसालि बा एक्जिबिसनखौ 6 जानुवारिनिफ्रायनो बेखेवनानै होगोन आरो 12 जानुवारिसिम थागोन होननानै फोरमायथिदों। दिन्थिफुंसालिखौ 35 बिघा हायाव बानायनाय जादों जेराव गं 6 जौ गलाफोर थागोन। बर'नि गाननाय जोमनाय जानाय लोंनाय बर' हारिमुजों सोमोन्दो थानाय बर' न'खर बायदिफोरखौ दिन्थिफुंनाय जागोन। लोगोसे गुबुन जानाय माहारिनि जानाय लोंनायनि गलाखौ दिन्थिनो थाखायबो खावलायहरनाय जादों होननानै फोरमायथिदों। लोगोसेनो बर' थुनलाइ आफादनि बे 64थि बोसोरारि जथुम्मायाव सोरखारनि मोन 9 बिफाना बाहागो लागोन। इन्डियान आर्मिनि आर्मस डेमनस्ट्रेशन थागोन, केरियार काउन्सिलिं थागोन, बङाइगावनि बियारफिल्ड थागोन। बेफोरनि अनगायैबो बे खेबनि बर' थुनलाइनि जथुम्मायाव थियेटार दिन्थिनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों। रां लायालासे थियेटारखौ दिन्थिफुंनाय जागोन। 6 आरो 7 खालाराव सोरां मन्जु थियेटारखौ रायजो राजाफोरनो दिन्थिनाय जागोन आरो 8, 9 आरो 10 बे सानथामाव आयराखि थियेटारखौ दिन्थिनाय जागोन होननानै फोरमायथिदों। 6 जानुवारियाव आसामनिफ्राय मिरु मन्थ्रिनि बिबान मोननाय पबित्र मार्गेरिटा बिथाङा बेखौ बेखेवफैगोन। बेनिखायनो रायजो राजाफ्रा लोब फैनानै बर' थुनलाइ आफादनि 64थि बे बोसोरसालिया जथुम्मायाव जाहाथे बाहागो लाफैयो आरो जाफुंसार होफैयो बेनि थाखाय खावलायहरदों। LPG टेंकार आरो ट्राकनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनायाव गं 37 गारिफ्रा रोहो अरजों खामनानै सेवहांगार जानो गोनां जादों आरो बे जाथायाव 11 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो 35नि गोबां सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादों। जोखोम जानांनाय 35नि गोबां सुबुंफोरनि मादाव खावसेयानो
जोबोद गाज्रि थासारियाव खामजानो गोनां जादों। राजस्थाननि जयपुर अजमेर हाइवेआव जादों बे जाब्रबथाया फुंनि 5:30 समाव जानो मोनदों। एलपीजी टेंकारखौ ट्राकआ सौख्रांदों, जायनि जाहोनाव एलपीजी टेंकारा लिक जानानै गेसआ जेरैथिंबो गोसारदों। जाहोनाव एलपीजी टेंकारनि आगोलथिंजायनिफ्राय फैबाय थानाय गारिफोर आरो उनथिंजायनिफ्राय फैबाय थानाय गारिफ्राबो गंफानि उनाव गंफा खामनानै सेवहांगार जानो गोनां जादों। माखासे मिनिटनि गेजेरावनो गारि सिङाव माखासे सुबुङाबो खामथार जानो गोनां जादों। फरायसालिनि साखाथियावनो बे जाब्रबथाया जानो मोनदों। जाथाय जानायनि उनाव पुलिस, सिभिल डिफेन्स, फायर ब्रिगेडआ फैनानै गोबां खस्थ'नि गेजेरजों अरखौ खोमोरफैनो नाजादों। ओजोंहाय गं 25 एम्बुलेन्सआ फैनानैबो गाज्रि अरजों खामजानाय सुबुंफोरखौ रैखा खालामनानै देहा फाहामसालि फारसे लानानै थांदों। राजस्थाननि गिबि मन्त्रि भजनलाल शर्माया देहा फाहामसालियाव थांनानै जोखोम जानांनाय सुबुंफोरखौ खौरां लाहैदों आरो जाथायजों जिउ खोमानांनाय नखरनो 5 लाख रां होनो थाखाय फोसावदों आरो जोखोम जानायफोरनो 1 लाख रां होनो थाखाय फोसावदों। थिग बेबायदिनो प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्रायबो जिउ खोमानांनाय नखरनो 2 लाख रां आरो जोखोम जानाय नखरनो 50,000 रां होनो थाखाय फोसावदों। बीपीएफ दोलोनि गुबै थांखिया प्रमद बर' हाथाव बीटीसी बाचाव बेखौ बुंदोंमोन हाग्रामा महिलारिया। नाथाय बीपीएफनि गुबै थांखिया प्रमद बर' हाथाव बीटीसी बाचावब्ला बीपीएफ दोलोआ माब्लाबाबो सोरखाराव फैनो हानाय नङा। बे फिननायखौ होदों प्रमद बर'आ। प्रमद बर' हाथाव बीटीसी बाचावनि सोलायै बड'लेण्डनि 35 लाख रायजो राजाफोरनि थाखाय मा खामानि मावगोन, जेरै सोलोंथाइनि बिथिङाव, समाजनि बिथिङाव, बेफोरखौसो बुं होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ। आरो बीपीएफ दोलोआव 50 बोसोरसिम 35 लाख रायजो राजानि थाखाय प्लानिं खालामनो हाग्रा ओंखारनाय नङा होननानैबो बुंथिबावो बिथाङा। लोगोसे बिजाथि नागिरग्राफोरा 2 लाख रां होनो नांगोन होननानै हाग्रामा महिलारिया बुंनायनि सायावबो प्रमद बर'आ बुंथियो दि बीपीएफ दोलोआ राजखान्थिखौ लानानै बाजार खालामनो जागायदों, नाथाय राजखान्थिखौ लानानै बाजार खालामनो नाङा। जाय मोजां सुबुं बिथांनो टिकेटखौ होनो नांगौ होननानैबो बुंथियो। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदि गोलाव समनिफ्रायनो आंनि जि गेदेर आसा बेयो जानो थांगासिनो दङ। 30 डिसेम्बराव बड'लेण्डनि हारि माहारिफोरनि भिजन डकुमेन्ट बानायनाय जागोन आरो UPPLनि जि थांखि गोजोन, रैखाथि, बर' अबर'नि गेजेराव जि फाराग बेखौ फोजोबनाय, बेयाव जाफुंसार जानो हाबाय। बेनिख्रुइबो देरसिन बे 4 बोसोराव जों 2,50,000 गोबां नखरफोरनि हानि जेंना जेंसिखौ सुस्रांनो हाबाय आरो नर्थ इस्टनि काउन्सिलनि मादावनो बीटीसीआव गिबिसिन हानि फोरमान बिलाइखौ डिजिटाइजेसन खालामनो हाबाय आरो सोरखारि मावख'खौ अफिस खालामबाय होननानै बुंथियो प्रमद बर'आ। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो SD बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो, जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो। गोजोन्थों।